Ayoi, ayoi, नोंनि बेरामा मानो इसेबो हामनो रोंथारला? बारानिख्रुइ बारासो जाथारबाय। आं दा मा खालामबावनांगौ? नों जेबो जिंगासिनो नाङा फिसा, आंहा जेबो जाया। थां फिसा, नों न'नि खामानिफोरखौ मावै थां। औ दे आयै। आरो फिसा थांलाय, नों मादै मोनाव थांनानै मादैखौ आंखौ लिंहरदों होननानै बुंहैलाय। औ जागोन दे आयै। आब'आ आंखौ लिंहरदोंमोन नो? औ लिंहरदोंमोन, फै जिरायफै। आब'आ देहाखौ एसेबो मोजां मोनथाराखै नामा? ओहो बिनानाव, एसेबो मोजां मोनाखै। बारानिख्रुइ बारासो मोनथारबाय आं। इसोरनि सेराव थाबैनो थांसिगोनसो बायदि मोनबाय आं। आरे आब', नों बिदि दा बुं, नों थाबैनो हामगोन। मानसिनि जिउखौ जेबो बुंस'नो हाया बिनानाव। दिनै दङ, गाबोन गैया। बेनिखायनो आङो मोनसे खामानि थोननो थाखायसो नोंखौ बेसिम लिंहरदों। मा खामानि आब'? आंनि फिसा बैसागिनि थाखाय नों बर गोदान नागिरदो। बेहा जुलिनि बैसोआथ' जायाखैमोन, नाथाय आं मा खालामबावनो? आं दिनै दं, गाबोन गैयाबो जानो हागौ। आं गैयाब्ला आंनि फिसाखौ सोर नायगोन? बिनि बिफायाबो जौ फाग्लासो, जौ लोंनानै जेराव मेराव गोग्लैना थायो। बेनिखायनो आं थासान्दियावनो आं आंनि फिसानि जुलिखौ खालामना होनोसै। नों जेबो जिंगासिनाङा दे आब'। बै खुसेरबारि गामिनि आब' रैसुमै मोनहाबो बिहामजो गोदान नागिरबाय दंमोन। आं बिसोरजोंनो सावरायना नायनोसै। दे बिदिब्ला बिनानाव, आं गासै बिबानखौनो नोंनि आखायाव गथायना होबाय। आब' रैसुमैसो माथो, आं नोंखौनो लोगो हमनो होनना सानखादोंमोन। आब'आ दाखालै बिहामजो गोदान नागिरदों होननाया मोनबाय? ओहो मोनाखै, आं नागिरनाय बायदि बिहामजोखौनो नागिरना मोनासै आं। बिदिबा आब', नों नागिरनाय बायदि बिहामजो आंनि नोजोराव सासे दङ। ए सोरथो बेलाय? आंनिनो असे आब'नि फिसाजो बैसागि। जोबोद मोजां बियो, खामानि दामानिखौबो मावनो रोंखाजोबगौ। आखल आखुआबो जोबोद मोजांखा आब'। नोंमारगौ नामा बिनानाव? बिदिब्ला आं गाबोननो बाथ्राखौ सावरायनो थांखानोसै। औ आब', थांमारथार। आयै, आं जुलि जायामोन आयै। नों मानो आंनि जुलिनि रादाय होखो आयै? मा? आइ नों बेफोरखौ मा बुंनो? आंनि जुलि? नोंहा खर' गाज्रि जायाखैथ'? बेयावलाय मा खर' गाज्रिनि बाथ्रा फैखो? आं नोंनि जुलिखौ बैसागिजों थि खालामबाय। बेथ' जोबोद मोजांनिसो बाथ्रा। आयै, बे बोरै मोजां बाथ्रा जानो हाखो? सासे उन्दै गथ' जाय दासिमबो 18 बोसोरानो जायाखै, बेखौनो बिहामजो खालामनायनि खोथाखौ नों बोरै साननो हाखो? आरो आंनाबो जुलिनि बैसो जायाखै, आं गावनि आथिङावनो गसंनो हानाय जायाखै।
आयै आं बे जुलिखौ खालामा। मानो खालामा नों? गुबुनखौ नुवाखै नोंनिख्रुइ एथ' खम बैसोनिफोरानो बिफासो जाबावबाय, अब्ला नोंहालाय मानिथो आपत्ति? आयै नों मानो गुबुनजोंल' रुजुना नायबाय थायो? दा बेवहाय गुबुननि नङा आंनि खोथा सोलिगासिनो दं। आयै नोंसोर आफाजों नोंसोर आंखौ लेखा फरायहोबाय, गोरों गोरा खालामबाय, बुजिनो गोरों खालामबाय, आरो आं दा बुजिनानैबो सासे उन्दै गथ' जा दासिमबो 18 बोसोरानो जायाखै बेखौ बोरै जुलि खालामनो? नाथाय फिसा आं बिसोरनो खोथा होखाबाय, दा आं बोरै फसायफिननो? आयै नों बिसोरखौ मोजाङै बुजायना बुंहैदो आरो गासिबो नों सानाय बायदिनो जाजोबगोन। नों बैसागिखौ बिहामजो खालामनो गोसो, नों बैसागिखौनो लाबोनो हागोन। दा बियो एसेबां खम बैसोआव न'खौ सालायनो हानाय जाथ'वाखै, नों बुजिदोंना आयै? औ फिसा आं बुजिबाय, नों साननाय बायदि गासैबो जाजोबसिगोन दे। हे इसोर, आं आंनि फिसाजोखौ बिदि उन्दै बैसोआवनो जुलि हरनो नागिरनाया आंना गोरोन्थिथ' जायाखै, नाथाय आं मा खालामनो? आंनि अनगा आंनि फिसाखौ नायग्रा रावबो गैया। आं गैयाब्ला बेहा मा जागोन? नाथाय बिनि दुखुखौबो आं बोरै नायना थानो? बिहा जुलि जानो एसेबो गोसो गैया। ओहो ओहो, आं आंनि फिसाखौ एथ' दुखु होनो हाया। ओहो, आं बिसोरनि जुलिखौ खालामहोथ'लिया। ओहो। आयै! आयै सिखार, आयै सिखार! आयै नों बहा थांनो ओंखारनायमोन? आं रैसुमै आब'मोननाव थांनि फिसा। आं नोंनि जुलिखौ खालामहोथ'लिया फिसा। मा? आयै नों थारखौनो बुंदों ना? औ फिसा, आं नोंनि बिदि दुखुखौ नायना थानो हालिया। बेनिखायनो एथ' खम बैसोआवनो आं नोंनि जुलिखौ खालामहोथ'लिया। नों मोजाङै लेखा फरायनानै गेदेर गोलाव जाग्रोदो। आगै, अ आगै! आगै? हा? आब'आ बेवहाय? थांलाय रानि, जिरायनो फैलाय। जिरायदो। आब' नों बेवहाय फैबाय, जोबोद मोजाङानो जाबाय। आंबो नोंखौनो लोगो हमनो होननानै सानखादोंमोन। आंखौ? माबा खोथामोन? माबा आब', बैसागि फिसा आरो दानसोरां फिसानि जुलिखौ। जुलि? नों बिसोरनि जुलिनि खोथा बुंनायनि आगोलावनो आं माबा मोनसे बाथ्रा बुंग्रोगौमोन। नों गाज्रि दा मोनसे बिनानाव, आं बिसोर सानैनि जुलिखौ खालामथ'लिया। मा? नों जेबो जिंगासिनो नाङा बिनानाव, बैसागिखौ जों लांगोन। बेखौ एसे देरबावनो होदो, बेखौ खमसे खम 18 बोसोराव आगान होनो होदो। आब', नों आंनि गोसोनि खोथाखौनो बुंबाय। आं गाज्रि मोनाखै आब', आं जोबोद खुसिसो मोनदों। मा? आं आरो बुंनोसो गिदोंमोन। जियानो जा, दा बिदिब्ला नों जेबो जिंगासिनो नाङा बिनानाव, नों बैसागिखौ मोजाङै फरायनो लिरनोल' होदो। बिनि फरायनायनि, गाननाय जोमनायनि गासै खरसाखौनो जों होजोबगोन। मानोना दा बियो नोंनिल' फिसा नङा, आंनिबो फिसा। बेना जुलिनि बैसो जाबोला बेखौ जोंहा बिहामजो महरै लांसिगोन। जागोन ना बिनानाव? जागोन आब', जागोन। हा दानसोरां बिमा, हा दिनैलाय न'खौलाय माथो एसेबां जोंखोललायनाय साफा खालामगासिनो दं नोंलाय? नोंहा गासै दुनियाखानि खबरानो थायो, नाथाय न'आव मा सोलिगासिनो बेखौ एसेबो खबरानो लाया। हा नों खोन्थायाबालाय आंलाय बोरैथ' मोन्थिनो बिमा? माबा, जोंना जानो गोनां बिहामजोना फरायनाया जोबथ'बायनो। बेनिखायनो दिनै बियो हस्टेलनिफ्राय अराय समनि थाखाय न'आव फैसिगोननो। आरे
एथ' मोजां खबरखौनो आंनो दासो खोन्थाबाय। खोन्थानोनो बावदोंमोन आङो। फिसा अबाव थांनो? बैसागिमोन नङा आयै। नायनो लुबैनाया हाथारलाना? आरे आयै नोंबोदि। बोरो माला खोमादों नायनि। ओहो आंनि आखायाव जेबो गैयाथ' नै आयै। नुखादों आं दहायनो नोंनि रुम साफा खालामनायावनो एरसोना लाब गैया। आरे आयै थाथ'दो आं थांसै। थां गानहोनानैनो लाबोखादो बेखौ। मादै दानसोरां फिसा फै जिराय फै। गैया सफैथ'वाखै बियो। ए हनै सफैबाय। आयै बैसागि बेफोर मा? नोंनि खाफालाव सिन्दुर, गोदोनायाव बिबार माला? नङा बेथ' जानो हाया। बैसागि आं दा जेखौ सानगासिनो बेखौ थार नङा होननानै बुंना बैसागि बुंना। बैसागि मा बेफोरो? नों थामसा खालामदोंना? खुलुम बेफोरखौ। आयै नोंसोर जिखौ सानदों बेनो सैथो। आयै बेयो रोदोम, जोंनि कलेजनि प्रिन्सिपालनि फिसाज्ला। जों सानैबो दिनै जुलि जाबाय। आयै सिखार आयै। दा दांसो नों आंखौ मानो बिदि खालामखो नों? दासो नों फिसाजों नोंनि जुलिनि रादाय खाखानायखौ बोरै बावलांनो हाखो नों? बिसोरो नोंखौ लेखा फरायहोबाय, नोंनि हस्टेलनि जानाय लोंनाय थानाय गासै खरसाखौनो होजोब्बाय आरो आंनि बेरामनि थाखायबो एसेबां रां हरबाय आरो नों बिसोरखौ थगायबाय। मानो बिदि खालामा नों? आयै बिदि नङा, आं दानसोरां आदाखौ माब्लाबाबो बिदि नोजोरजों नायाखैमोन। आयै आं बेखौ मोजां मोना, अब्ला आं बेजों बोरै जुलि जानोमोन? ओंखारलां, गोख्रै ओंखारलां नों बे न'निफ्राय। आं नोंनि महरखौ नायनो गोसो गैलिया। बैसागि जों बेनिफ्राय थांदोनि उनावहाय आइनिया रागा खमायबा जों गिदिंफिनसिगोन।
जुलि नोंसोर सानैनि जुलि रोदोम फिसा नोंहा खर' गाज्रि जायाखैथ' नों बेफोरखौ मा बुंदों बियो थार आयै आं बैसागिखौ जुलि लाबाय रोदोम नों इसेबां गिदिर खामानि मावबाय आरो आंनाव खेबसेबो सोङासै आयै नों आंखौ निमाहा होदो गासैबो हिसाबाव एकदम चुप नोंनि जेबो खोथाखौनो खोनासंनो गोसो गैला आंहा नेखार बाखारनो बबेनिबा गोरिब गुन्द्रानि फिसाखौ लाखारना फैदों नोङो जेबो क्लासआनो गैया नुनायावबो बोरैबासो नुखायो आं माब्लाबाबो नोंसोर सानैनि जुलिखौ गनायनानै लानो हाया नोंहा सिख्लानि आंखाल जादोंमोन नामा गथ' मोजां मोजां इन्जिनियार प्रफेसार डाक्टरफोरनि फिसाजोनि लाइन नांना दं नोंनि थाखाय आरो नों बेसै आयै आंनो बै डाक्टर इन्जिनियारनि फिसाफोरखौ नाङा आंनो बैसागिखौसो नांगौ रोदोम मोनसे खोथा बुजिनानै ला नों जुदि बे सिख्लाजों संसार जानो सानो अब्ला नों बे न'आव थानो मोननाय नङा नोंनि बे ब्रेन्डेड गाननाय जोमनायफोरखौ बहा मोनगोन नों बेनिखायनो नोंनि आखायाव खाबु दङ हयथ' नों बैसागिखौ सायख' नङाब्ला आंखौ जों सानैनि सासेखौल' सायख'नांगोन नोङो आयै आं नोंखौनो सायख'यो
दानसोरां फिसा ओंखामा जाफैदो। दानसोरां फिसा हा ओंखाम खुरबायमोन फिसा। आइ नोंसोर जाहैग्रोदो आं उखैयाखै दा दसे उनाव जाहैसिगोन आं। दे बिदिब्ला। बिमा हा नोंलाय माखौथो एसेबां जिंगासिबाय थादों? दानसोरां फिसानि अनगालाय माखौथो जिंगासिबावनो आंलाय। बेथ' नंगौ बिमा। माथो बैसागिखौ बै हौवासाया लाखिदियासैनो? माथो बैसागिया हा न'आवसो फैफिनबायनो? औ आंबो मोनथिदों बे खोथाखौ। जोंहानि दानसोरां फिसायासो बैसागिखौ बावनोनो हाला। माबा फाग्ला बायदिसो जालांबाय। जानो लोंनोबो गोसो गैला। बिमा आं सान्दों बैसागिखौ लाबोनायानो गाहाम जासिगोन नामा? हाबा जाखान्दाब्लाबो फिसालानि उननि थाखाय जों लाबोनायानो मोजां जासिगोन नामा बिमा? औ बिफा, गाव फैनो गोसोबालाय लाबो जासिगोन।